जाय बड'लेण्डनि जों सासे बर' फिसा हिसाबै साफ्रोमबो बर' मानसिफोरानो आलादा बड'लेण्ड रायजो दाबिनाय बेखौ जों सापर्ट खालामनांगोन। दुर्गा फुजा सफैबाय। जोंनि बर' सावथुन मुलुगाव गोबां बर' फिल्म रिलिज जागासिनो दङ। मोजां मोजां बर' फिल्म रिलिज जागासिनो दङ। जों साफ्रोमबो बर' फिसाफोरा बेफोर सावथुनफोरखौ नायनांगौ। जेरैबायदि गोथार जोबोर मोनसे मोजां फिल्म, रिया ब्रह्म बिथांनि जा गोथार फिल्म बेयो जोबोर मोजां जादों। नायनानै मोजां मोनदों। एक्शन डायलग गासैबो जोबोर मोजां जादों। हायना मुलि 7, जोलै, गान्जा फाग्ला गोबां फिल्म रिलिज जागासिनो दङ। बिथांमोनखौ जों जुदि जौगाहोनोब्ला साफ्रोमबो बर' फिसाफोरा दायित्व दङ। बेफोर फिल्मखौ जों नायनांगौ। ओरैबायदि खालामनांगौ जोङो बिथांमोनखौ जुदि जोङो जौगाहोनोब्ला, बिथांमोनखौ जों जुदि गोजौ थाखोआव दावगालांहोनोब्ला, बर' सावथुनखौ जुदि बुहुमनि गेजेराव मिथिजाहोनो गोनांब्ला जों बिथांमोननि फिल्मखौ नायनांगोन। बिथांमोना जोबोर खस्थ' खालामदों, फैसा खरस खालामदों। बिथांमोना जोंनि हारिखौ गोजौ थाखोआव लांनो थाखाय नाजादों। बिथांमोननि फिल्मखौ जोंनि नायनाया कर्तब्य। जोङो जोंनि बर' फिल्मखौथ' गुबुन हारिया नाया, बेनिखायनो जों बर'फोरा नायनाया मोजां। आरो जोंनि बर' मानसिफोरा मोनसे बिराद गोरोन्थि खालामो। ओरैबायदि बुङो, ओरैबायदि मानसि दङ जोंनि बर'नि गेजेराव, है मा बर' फिल्म बिलाय, बर' फिल्मखौ नायो नामा, मोजां नङा, मुग नङा, तुमुग नङा। आं बेफोरबायदि मानसिफोरखौ गुरै खावलायो। हारिनि जौगानायनि सार्थनि थाखाय बर' फिल्मखौ नायनाया मोजां, बर' एलबामखौ नायनाया मोजां। अर्थात जों बर' मानसिफोरा जौ लोंनानै बेसेबां खरस खालामो सानसेयावनो? 200, 300, 400, 500, 10,000 गाहाम, 10,000सिम खरस खालामनाय मानसि दं जों बर'नि गेजेराव। जों जुदि लोंनानै जानानै उद्भन्डालि खालामनानै जुदि जोङो एसेबां रां गारनो हायोब्ला, बै बर'नि जाफोर प्रडिउसार एसेबां खस्थ' खालामनानै बर' हारिनि थाखाय जा फिल्म बानायगासिनो दङ, बिथांमोननि फिल्मखौ जोङो 100 रां खरस खालामनानै मानो नायनो हाया? बिथांमोना एसेबां खस्थ' खालामनानै फिल्म बानायदों, बिथांनि फिल्मखौ जों मानो 50 रां खरस खालामनानै नायनो हाया? नायनो हानांगोन। बेफोरबायदि दा बर' फिल्मा मोजाङानो जा गाज्रियानो जा दासो मोनसे मोजां लाइनाव फैदों। जों नायनांगोन। इउटिउब चेनेलाव बिथांमोना हगारो, बेखौबो जों नायनांगोन। दा फुजा सफायबाय। प्राय फुजा बर'नि एरियायाव जेसेबां फुजा जागोन, बर' सावथुन दिन्थिनाय जागोन, बेफोराव जों लैहोर लैहोर थांनानै बाहागो लाहैनांगोन। अब्लासो बिथांमोननि गोसोआबो मोजां मोनगोन। जा फिल्म बानायनानै जाखिनि खरसा जायो, फैसा खरस जायो, बे राङाथ' फैफिननांगोन। अब्लासो बिथांमोननि गोसोआवबो गोजोननाय मोनगोन। बिथांमोननि राङा फैफिनब्ला बिथांमोना साहस खालामगोन। बेनिखायनो बिथांमोनखौ गोजौ थाखोआव लांनो थाखाय जों साफ्रोमबो बर' फिसाफोरा दायित्व दङ। नायनांगोन। आंनि बायदिब्ला ओरैबायदि खालामनांगौ, 3-4 बर' गामिजों लोगो नांनानै मोनफ्रोमबो बर' फिल्मफोरखौ लाना फैनानै नायनांगौ, फैसा कालेक्सन खालामनानै। बेखिनिखौनो आं खावलायो, नाय अननानै। जोंनि बर'नि फिल्मा दासो जोबोर मोजां जादों। फैला आरो मेन्देला बिथांमोननि जा डायलग जोबोर मोजां। बिथांमोननि फिल्मखौ नायनानै आं जोबोर मोजां मोनो। आरो रिया ब्रह्म बिथांनि जा फिल्म, अननाय फिल्माबो जोबोर मोजां जादों। आरो नैबे जा गोथार फिल्मा साबसिन जादों, जोबोर मोजां। आं रिया ब्रह्म बिथांखौ आंनि बड'लेण्ड टाइगार इउटिउब चेनेलनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासियो आरो गुरैयै खावलायो, नोंथाङा जाहाथे बोसोरफ्रोमबो मोनसेब्लाबो फिल्म दिहुननानै जोंनि हारिनि गेजेराव मोनसे गोजोननाय थासारि लाबोनांगो। नोंथाङा मोनफ्रोमबो बोसोराव मोनसेब्लाबो जेन फिल्म दिहुनो, आं बेखौनो आर'ज गाबो। फैला आरो मेन्देला बिथांमोनखौबो आर'ज गाबो। रजनि बसुमतारी बिथांनि जा फिल्म जोलै, बेबो जोबोर मोजां जादों। नोंथांखौबो आं गुरै खावलायो, नोंथाङाबो जाहाथे बोसोराव हायोब्ला मोनसेब्लाबो फिल्म दिहुननांगो। नाथाय नोंथाङा मोनसे इन्टारभिउआव बुंदों नोंथांनि जा फिल्म दिहुननाय बेयो एसे सम लायो होननानै, 2-3 बोसोरसो लायो होननानै। अब्लाबो जायखिजाया जा फिल्म बानायो हारिनि जौगानायाव जाहाथे मदद खालामो। आरो आं फिन खेबसे बुंबावो, बर' सेंग्रा सिख्ला बोराय बुरै गासैखौबो बुङो,
जे नोंथांमोना अननानै 100 बा 200 रां खरस खालामनानै बर' फिल्मखौ नाय प्लिज आंनि बड'लेण्ड टाइगार इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम, कमेन्ट खालाम आरो खाथियाव थानाय घन्टा बेल आइकनखौ प्रेस खालामनानै हो। थेंक इउ।